Hi guys, hi guys, hi guys. মানে মা নাই নো হাই গাইস নাকি ইউটিউব নাই একদম মাথা সাথা গরম लांबाय মানে একদম মানে मोनसे रिल बानायबाय मालाय सोरबा जरा जरा बेखौनो भाइरेल खालामनानै मानसिया बिबो दामलायबाय थादों आरोना हिन्जावफोरा सोरबा बुङो आंनिसो बिबसखौ हौवाफोरा सोरबा बुङो आंनिसो बि जेनियाया गावबा गावनो कमेन्ट लिरनायनि सिगां लाजिनांगौ बाय मिथिगौ ओरैनो खायफायालाय तामसायैनो लिरो आरोना ओरैनो माने फानि सिस्टेमाव आंनिसो होननानै खिन्थु गोसो गोरबोजों आंनि नङा होननानै मिथिखायोबा गावबा गाव थेवब्लाबो माने लिरो आरो खिन्थु ओरैबायदि साननायसो दङ एक्चुअलि बेफोर कमेन्टनि सायावनो कमेन्ट होबाय थानाय दङ आरो मा मेन्टेलिटिजों होयो एक्चुअलि बिदि होनाङाब्रा बिदि बोरैबा खोनायो सोरखौबा रायनाय सोरखौबा रायनाय बहुत कमेन्ट नायोथ' आं कमेन्टखौ पिकआप खालामाखै पिकआप खालामना होबा दानो नामफोरा मेनसन जागोन नालाय होआखै आरोना दा एक्चुअलि रियेलिटिया मामार एक्चुअलि बिसोर जेनियाजों बि बयजों आन्डारग्राउन्डआव मोजां मोनलायमारो नामा बेखौ दा बिथांमोननि खुगानिफ्राय खोनाबासो जों बुंनो हागोन नङा होमब्ला ओरैनो नांभां आंभांनो सोरखौबा जरा रिल्स बानायनाय नुनायावनो जे सोरबा क्रासफोरा खामग्लिदों बे बहुत दुखुनि बाथ्रा आरो बे जोबोद गोरोन्थि आरोना एक्चुअलि बिदि खामग्लिनाङाब्रा नोंनि क्रास बा क्रासखौनो लाखिबाय थाब्रा सोरबा जरा नुब्लानो दे नोंनि गोसोआ बायग्लिजोबनांगोन बे नङा नों बिनि एकदमबारे सिंनि माबाखौ हिस्टरिखौ मोनथियालासिनो बिथांमोननि माबाया मा दं मारो सिं एक्चुअलि जायनि क्रास बा क्रासखौनो दोनबाय थाब्रा नोंथांमोनाथ' जेबो बिथांमोननि खुगानिफ्रायथ' आरो क्राससोना बियो नोंथांथ' गार्लफ्रेन्ड हरना इमान दुखु मोनो इमान गाज्रि कमेन्ट लिरलायनो नङा होमबा आंनि बायदिब्ला दै खिन्थु आं नुनानै बिराद गाज्रि नुदों आरोना क्रासखौ क्रासनि दोनबाय था बे जायजों थांथों सोरजोंबा हाबा जादों क्रासा जेब्लाबो गावनि वाइफ जानो हाया गावनि गार्लफ्रेन्ड जानो हाया मानोना क्रासा थारमाने मा बुंनो दा क्रासनि मिनिङा मा एक्चुअलि क्रासनि जायखौ पसन्द जायो माने जायखौ मोजां मोनो बिसोर क्रास नङा होमब्ला क्रासा बयनिबो क्रास जायो होमबा बयनिबो बियो हिन्जाव जानो हागोन नामा जानो हाया बिसोरनिबा सासेनि जागोन आरो नङा होमबा बिसोरबा सासेनि जागोन क्रासानो थानांगौ अरायबो क्रासावनो थानांगौ बियो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआव सोलायहोनो नोङो दासान बेखौ बियो जेब्लाबो साक्सेस जाखाया मानोना क्रास होननाय बुस्थु मोनसेया बियो बयनिबो क्रास जायो सोरबा हिर'इनखौ सोरबा हारसिंनो क्रास जानानै आं लानो हागोन नामा हाया हिर'इनिया गोबाव लाख हाजार बिथांखौ मोजां मोनग्रा थायो नाथाय बयबो मोजां मोनो होननानै बेखौथ' गाव सोरबाफोर हिन्जाव बानायनो साना गावनि गार्लफ्रेन्ड बानायनो साना क्रासानो आरो बेयो क्रासावनो थानांगौ बेयो स' बेयावनो नांलायलायबाय थानाय दरखार गैया इन्जय खालाम मुभमेन्टखौ दा सोलिबाय थानाय माबाखौ इन्जय खालाम नाय भिडिअखौ बास बेयाव कमेन्ट लिरनानै नांलायलायबाय थानाय दरखार गैया सोरबा भिडिअ बानायदों बेनि भिडिअखौनो आरो रियेक्ट होदों सोरबा बा माने कन्टेन्ट मोनदों आरो नङा होमबा दा भिडिअ बानायनो थाखाय कन्टेन्ट मोनदों आरो नङा होमबा जाय बिथांमोना कन्टेन्ट गैया जेरैबायदि आंनिया कन्टेन्ट गैया आंबो दा बेयावनो कन्टेन्ट एसे दिहुनदों आरो नङा होमबा नोंथांमोननि थाखाय स' नोंथांमोनासो साननानै नायदो आरोना जुदि बिथांमोना आन्डारग्राउन्डआव जुदि बिथांमोना माबा मोनसे रिलेसनशिपआव दङब्ला बिथांमोना सानसे नङा सानसेथ' बुंना लाखागोन नै 2022आवनो बियो खुला जागोन आरोना स' नोंथांमोना नेबाय था बिथांमोना मा रिजाल्ट होयो बिथांमोनाथ' रिजाल्टखौ होथारगोन भिडिअ मोनसेबाबो बानायथारगोन बियो खाटांखा नंगौबा नंगौ नङाबा नङा स' नायलांबाय थादो नेबाय थादो इमान दावराव खालामनो दरखार गैया स' इन्जय खालाम टाइमखौ गाबोन गैया दिनै दोङो नङा होमबा मानसिनि जिबन इन्जय खालामबाय टेनसन इमान लानाङा स' बेनोमोन दिनै भिडिअ लोगोफोर बाय